जराथुइनो माया गोनां रुनियल देबरमा लोकसभासो खलायतको लोकरक बिरमानो खलायतके लगेदेवै बजावै चबासो खलायतको अबाहायदो बांप्ले कासाय फायगा वाकिनगर बुजुनगर एडिसि कन्स्टिट्युएन्सिनि किसं कामिनि ताखौ राजेश देबरमा थांनो ताजा सिगां साखामियाखै नायथक संसार याखालांमनि दिनै बिनि माइख्लाय एबा कन्डरेन्स पान्दा खालायनायनि बागै जुगियांगै तमा जरा बिनि दुखुनि गानाव बसाविका हामसिनि एमडिसि एबा एडिसि हाबुनि पिडब्लिउडि आरदि पेदकनि रुनियल देबरमा आसालबो थैथांजां राजेश देबरमा दुखुंखौ जे मानसिक जुबाबक याफारका Amo RC Nogor Village Committee Khobjago Oronisi Nokra Zakrate Village ni Chairman Member of Besintini Sini Taku Rajesh Anai 15-20 दिन आगे ओ संसारनो याकल खामानि खामानि के तिमी अब फाइनल साल 15 तारिख बिनि फेमिली रो कॉन्फ्रेंस खाने बगे किसे बियालो तमानि के संजतन दल के मिलले बिनि और जोरावो नंगौ फाइ किसे मिसे सुबल